बुट दाली। ये नया है दोस्तों, देखो कैसा लगा ये। भाभी जी को मिला था गिफ्ट, हाबानि बियो बिदानि हाबानि होनाय दिनै बाहायबाय मिरामिस संनो दा आवाज घर में पूजा चल रही है। अब मैं मिठाई दखानाव थांनानै लानानै फैदों बेखौ आं होआखिसै आरो मानोबा आं एसे लोमजानाय मोन्दों नालाय, देहाखौ मारिबाय मोन्दों नालाय, दा बेखौ नानोसै। बुट दालि रुबाय, नायलांदो बिदिबाफोर आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक शेयर कमेंट एंड सब्सक्राइब खालामना हो। अब ये मैं रोटी बनाने वाली हूँ बुट दालीजों। सोरबाफोर गोदान नायदोंबा प्लीज अगर न्यू है तो सब्सक्राइब जरूर कीजिएगा। मैं बना तो बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो लोगोफोरा आरो नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो। बेबो गोदान नामा? अह नै जोंना गय सफारिया बिसिमल'। आवगोल बायनाङाखैमोन, दा बायनांबाय। बिराद जायो जोंना गय सफारि। देखो दोस्तों मैंने आटा ले लिया है, यहाँ पे थोड़ा नमक डाल दिया है। अब मैं बनाने वाली हूँ रोटी लोगोफोर। सोरनावबा माबा ना मा होनोमोनलाय एखमबा ब्लगखौ बावो नायनो, ओमफ्राय एखमबा सम थोआ आरो बावनाया समा थोआ, थारमाने खामानि बिराद बिजि जागासिनो दं, आंबो बिराद लोमजागासिनो दं। हायोब्ला अननानै नोंसोरो आंनिखौ जुदि नायोब्ला कमेन्ट होनानै दोन, आंबो नायहैफिनखागोन। ओमफ्राय एखमबा सोरबा आं गासिखौबो नायखायो, नाया नङा, ओमफ्राय कमेन्टसो हरनो बावो होमबा कमेन्ट आरोबा थाब दानफ्लांनाय जायो। आरो ओरै फिसालाबो दंना बिराद डिस्टार्ब, बिराद दुस्टामि, हौवासा गथ'फोरखौ आरो मा बुंबावनो। दा आं बेखौ नाना लानोसै। आरो आंनि ब्लग बानायनायफ्राव बा माबाफोर मिस्टेक नुदोंबा प्लिज अननानै निमाहा हो। जाबाबो जायाबाबो हगारसाबबाय आरोना, माथो बुंबावनो। नायलांदो संखांबायानो। गेब्लेथारबाय नामाखो?
दुंबाय ये होबाय ये गरम और ये मा दालि जाबायमोन जागासिनो साहाखौ बे आं फिसा खालामखादों फिसा बानायदोंमोन आखिथिंसो एरो नामा आङो र' बायथारनोसै केमेरा स्टेन्ड बायथारनोसै एसे दावखोबावथों जायै जायै मानसिफ्रा बेल'सो गाजियानो लगाय लगाय जागासिनो बाय बाय साहा मालाबा लोंखांबाय आलु सबाय बिमा भाजा प्रसाद ये प्रसाद